हाय लोगोफोर मानास सेरफां इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननो बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन दिन्थिनो नागिरदों न'आवनो रस'गल्ला बानायनानै जानाय। स' नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन। नायलां नोंथांमोना जादोंना जायाखै दा कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना खौरां हरदो। नैबे जोंहा आगै टक्लि बिनो रस'गल्ला बानायनानै जाहोनो नागिरदों आंनो। नै गाइखेरखौ मा होनदों गाइखेर ग्लब ग्लब गोदौबाय नामा? औ गाइखेरखौ ग्लब ग्लब गोदौ होबाय ओमफ्राय गोदौनायाव खाज्लिखौ सेबना होनोसै। ओमफ्राय सेबबाय सेबना होनानै ओमफ्राय गाइखेरा गावबाथाय ओमफ्राय जिस्रि गोबायाव सरनोसै नै ओमफ्राय गाइखेरा सरनानै सुनोसै। गाइखेरखौ ग्लब ग्लब गोदौ होबाय गोदौबायबो दं। खाज्लि होगासिनो सेबगासिनो। गाइखेरा गावजोबसिगोन एबार। गाइखेरा एबार गावजोबसिगोन आरो ना। नायलांबाय थादो नोंथांमोनहा जायोना जाया। बेखौ सेबखांनानै होनानै बे गावनाय लोगो लोगोनो जिस्रियाव सरगोन ना? औ जिस्रियाव सरनोसै जिस्रि गोबायाव। रस'गल्ला बानायनानै जानो नागिरदों आगैया नै। जानाय नायनि दिनै माबायदि रस'गल्ला बाजारावसो बायना मोनजादोंमोन न'आवनो बानायनायखौ मोनजागोन दिनै। ग्लब ग्लब गोदौनानै दसेनो गावजोबसिगोन जाहैदों ना? गावजोबसिगोन ओमफ्राय जिस्रियाव लखबगोन औ जिस्रिया बोरो? जिस्रिया नै ओइनै जिस्रिया नै इदिनो बेयाव लखबगोन। नायलांबाय थादो बायनानै जानो हागोन नोंथांमोनहाबो न'आवनो गावबा गावनि लकडाउनावनो बायनाबो मोनजाखायाना बाजाराव लकडाउनखाय गथिखे न'आवनो मोनजागोन दिनै। आंहाबो नोंथांमोनहाबो न'आवनो बानायना जानो हागोन। बेबायदि गावसाखांनानै मा होनदो रस'गल्ला बानायोनो। नायलांनि दिनै माबायदि बानायो आंबो सोलोंना लानांगोन। हरफिनसै एबार दैखौ गाइखेरा गावबाय। खाज्लिखौ नोंथांमोनहा बारा होनो नाङा होनना बुंदों बिथाङा टक्लि आगैया। खाज्लिखौ बारा होयोबा गोखै जायो जाहैदों मिस्थिखौ जानायाव गोखै मोनजायोनो। नै होबाय दे हमथाबाय जिखौ अबेजों दे नै दैमाखाय गावजोब्बाय टलटप आइदे बेखौ सेबसिगोन बेखौ लखबखांजोबनानै सेबफ्रुसिगोन आरो गाइखेर एसे एनै नाङा थानायफोरखौबो एरख'जोब्बाय नै जाबायलै बुरजा जानायनि आरो बोरैनोथो आद्रि गारनो गावखानायखौलाय नै गाइखेरा एसे जाजोब्बाय। एबार बेखौ दै गुसुजों सुनोसै दै गुसुजों सिग्लि सुनोसै सिग्लि औ नङाबा बे गोखैनि रसा ओंखारगोन ना। गोखैनि रसा ओंखारफाजोबो ना दै गुसुजों होबाथाय गोखाया माबा खारजोबसिगोन नामा? दे बेखौ एसे हमथा अबेखौ ओमफ्राय लखबना होआबानो गोखाया खारजोबसिगोन नामा एबार खारजोबसिगोन दै गुसुजों सुबा गोखै जाजोबगोन जाहैदों रस'गल्लाया ओंखायनो दै गुसुजों सुबाय। इयाव सोमब्रबा मा जागोन बैयो सोमब्रबोबा दे बोखांदो इयाव सोमब्रदो इयाव सोमब्रवा दे खारजि होनाया गोखै गोखै जागोन नालाय बेनिखायनो दै गुसुआव सोमब्रबाय ना नङाबा गोखै जानो हायोना रस'गल्लाखौनो माबायदि रस'गल्ला एलाय होननाया जागोन नामा इयाव हमथानांगौ दे दसे उनाव सेबसिगोन आरो बेखौ नोंथांमोना नायबाय थाबानो नुबाय थागोन। बिदि मस मस मिस मिस सिग्लिनांगौनो सिग्लिबासो रस'गल्लाया मा जायो गोथाव जायो नामा? ओहो बेनि लेबुनि रसा खारसिगोनब्रा लेबु सेबना होनाया गोखै जायोना नङाबा बिनि रसा खारसिगोन। जानायाव मोजां जासिगोन नामा सिग्लिबा गेब्रुजोबसिगोन ना गथा खानायखौ नै लेबु बेगरा नै नै एबार दैखौ गजोबसिगोन सेबबाय नै दैखौ गजोबसिगोन एबार दैखौ गजोबनानै लोगोसे बे दा गोरा जाबाथाय
मैदा गलायगोन ना औ मैदाखौ बेसे होनांगोन मैदाखौ सामससे बा सामसनै गाइखेरा बेसे बुरजा एसेबांसो नायनानै औ गाइखेरजोंसो दसे खोथा उनाव मा होबावो मा नायदो नोंथांमोना बोरै बानायो नायलांबाय था गोरा जाबाय गोरा जाहांबाय नै गोरा जाबाय औ बेखौ लखबसिगोन औ बेखौ लखबनोसै थोरसियाव दे दसे राखां होबावनोसै थोरसियाव लखबनानै ओमफ्राय दा मैदा गलायनोसै मैदा गलायनोसै फोरानसिगोन इखो नामा औ फोराननो माने दसे गोरा जाहोनसै नङाबा बे माबा जागोन ना मा जागोन गेब्रुगोन औ एसे गोरा जाहोआबा फेनलानो हागोन नामा इखो औ फेनलाना होनोसै दे होमबालाय फेनलादो नायग्राफ्राबो नायनो लुगैथारबाय जानोबो लुगैबाय रस'गल्ला माबायदि रस'गल्ला न'आवनो बानाय रस'गल्ला रानखांबाथाय ओमफ्राय मैदा गलायसिगोन औ बेसे गोबाव दोनगोन इखो फोराननानै बारा गोबाव नङा दसेल' होमबा दसेयाव नायबावदो नोंथांमोनहा एबार दसे फोरानखांनायनि लोगो लोगो दसे ओरैनो 5 मिनिटसो दोननानै मैदा गलायगोननो नायदो होमबा 5 मिनिटसोनि उनाव नोंथांमोना नाय सिफ्रुना लाबाय नामा दानिया औ सिफ्रुजोबनानै लानोसै बेखौ दानिया मैदा होनोसै दे मैदा होदो होमबालाय औ मैदाखौ होनोसै मैदा सामस बेसे होगोन सामससे एसे होनोसै बांद्राय होआ ओहो बांद्राय होआ बांद्राय होबा गोरा जायो नाग्लिनोसै नाग्लिनोसै ओरैनो जाजाना जाजाया नायाव एवनांगौ एवनांगोन होमबासो एवबा आरो गोजा जागोन लाल महन जागोन लाल महन अ एबार नाबाय एबारनिया बा एवाबा माबायदि जागोन होनबा गुफुर एवाबा जागोन नामा गुफुर जासिगोन ना गोमो दे नागिरना लाग्रोदो होमबा ना नागिरनानै मा खालायगोन एबार लादु लादु बानायनोसै गल गलनो दे नाग्लिग्रो होमबा मिस मिस खालामजोब्बाय ना औ नाग्लिजोबसै मिस नाग्लियाबा जाया मिस मिस जाथारनांगोन नङाबा जानाय नङा गावस्रायो आरो खिन्थु मैदाखौ होथारनांगोन मैदा होआबाबो गावस्रायो मैदा होथारनांगोन औ एबार मैदा होआबाथाय गावजों गाव अरथाबलायाना मैदा होबासो अरथाबलायगोन लारु खालामसिगोन एबार नामा एबार लारु बानायसै नै दा लारु बानायनानै लाग्रोबाय लारु बानायग्रोबाय नै रस'गल्लाजों महर लाखाबायानो खोमा नोंसिनि गोसोसो गिदिर फिसाया नोंसोर गिदिरबो बानायनो हायो फिसाबो बानायनो हायो मिडियाम साइजबो बानायनो हायो गोसोसो आरोना बिराद गथ'आ जोबथाबथारदों नै एकदमबारे बिराद खस्थ' खालायनानै मावना जानो नागिरदों रस'गल्लाखौ लादु बानायजोबखांबाय दा बानायखांनानै एबार दै ग्लब ग्लब होनानै फुदुंसै सिनिजों दैजों होनानै बेसेसो गोबाव दोननांगोन बारा गोबाव नङा 5 मिनिटसो 5 मिनिटसो औ 5-10 मिनिट औ होमबानो मोनजासिगोन आरो गोथाव रस'गल्ला बानायग्रायाबो इनो नायदो दे होमबा बानायनोसै ना नै सिनि होबाय एबार दै गोदौ होसिगोन खै सामस होखो 5 6 7 8 9 गोदै जानांगोन नालाय 9 सामस होनसै 9 सामस गोदै जानांगोन नालाय गोदौ होनसै दैखौ ग्लब ग्लब गोदौ होसिगोन ग्लब ग्लब गोदौ होनसै गोदौबाथाय बे लादु लादु बानायनायखौ हरसै एबारसो रस'गल्ला मेना जासिगोन दै गोदौबासो होगोन रस'गल्ला लारुखौ औ दै गोदौबासो होगोन होमबा दसे गोदौग्रोनांगोन औ गोदौ होनसै गोदौनानै बेखौ हरनोसै आरो हरखांनानै आरो बेलथाय बेलथाय होबावनांगोन ना होमबासो मोनगोन ना बियो नङाबा मोननाय नङा नै गोदौसिगोन रस'गल्ला बानायग्राया बिराद जाना गुरुखा जानाय नायनांगोन र' दिनै माबायदि रस'गल्ला होमबा दसे गोदौग्रोनो होनसै नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो नामा दैया गोदौबाय दैया ग्लब ग्लब गोदौबाय नै बे लादुखौ हरसै एबार हरबाय नै हरबाय थानोसै दे हरदो दैया ग्लब ग्लब गोदौबाय लादुखौ होनोसै होबाय सिनिखौ जेसे बुरजा होयो एसेनो कालारा मोजां जायो
ओमफ्राय आमथा आमथा जायो आरो सिनिखौ मा होनदो बोरै मानसिया बोरो दे सिनिखौ मा होनना बुङो बुरजा होनांगौ बुरजा होबा माबा जायो गोमो जायो कालार जायो ओमफ्राय गोदै जायो आरो मोजां जायो औ मोजां जायो आमथा आमथा बारासिन जायो ना औ बबाव सोलोंनायबा बबाव ट्रेनिं लानाय ना मानाय नोंला आगै ओहो लायाखै ओरैनो बिदिनो बानायनो लुगैनानै बानायनायबाय जायोना जाया नायदो जानाय नायनोसै बारा खस्थ' गैया न'आव बानायनानै जानो हायो बेखौनो बायलायनानै जायो वाव होदो एबार होदो माबार होदो दैया ग्लब ग्लब गोदौथारबाय कालार जाहांबायानो नै ए कालार जाहालांबायानो बे दैया माने रानजुबलांनानै सिनि आमथा आमथा जाबानो मोनजासिगोन ना औ बारा गोबाव गैला 5 मिनिट 10 मिनिटल'सै 5 मिनिट 10 मिनिटावनो मोनजासिगोननो नायलांबाय थाबावदो दसे गोदौबानो मोनजासिगोननो माबायदि जायो जानाय नायनोसै थ' लोगोफोर नोंथांमोनाबो नायदो दसे उनावनो जोंनि जानायखौ माबायदि जायो कालारफ्रा गोदौगासिनो एबार खोबना होनोसै हरखांजोब्बाय एबार बांद्रायबो खोबनाङा आरोना खोबज्रां खोबसै बांद्राय खोबथारबाथाय गोदौफावो कालार जानायनि नामा एबार एसे खोबज्राबाय नामा नै खोबज्रांज्रांनो थाब मोननाय बायदिबो एसे खोबज्रांज्रां नांबावलायो नामा खोबज्रांज्रां दोनसै कालार जानायनि थाब मोननायनिबो मोनजासिगोनानो होमबा नामा मोनजासिगोन बिदि दोनना खेबजां दोननांगौ नामा औ बिदि दोननांगौ गोदौफावै बायदि औ गोदौफावै बायदि नङाबा गोदौफावो आरोना दे नायनायनोसै एसे मानसि गुदुं माथो गोदौगासिनो नै गोदौयै बा मा कालार जाहांबायानो कालार जालांबाय माथो रसगुल्ला महर लाखाबाय नै दसे जासिगोनानो नेबावबानो बेसे 5-10 मिनिटसो नेबाव मोनजासिगोन ना बांद्राय नांनाय नंला 5 मिनिटावनो जानो हागौ 5 मिनिटावनो दसे जासिगोन नेबावनोसै दसे नेबावनो जानोसै गोदौफावनो नागिरदों गोदौगासिनो गोदौफावबाय थायो बार सुना हो नै रसगुल्ला गोथाव जाथारबाय एकदमबारे ग्लब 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 माबायदि मोनसे एरखांनायनाय गुदुंथार एसेबानो मोनजासिगोन गेसखौ फिसा बानायग्रोनि ओमफ्राय एरखांनि फैनो बादे नै दे दसे गोदौनो होबावदो गेसा फोजोबबावदो होमबाना मोनजासिगोन गोदौफावबाय थायो नै मिस्थिया मोनबाय जाबाय मिस्थिया नुदोंना मिस्थिया जाबाय जानाय नायनोसै एबार जानाय नायदो एसे नै गुदुं खिन्थु माजाय जालांसैलै जादो बाब मानबा लागबो दे मा जादों गोथाव जादों गोथावथार हाय बानायग्रायाबो इनो गोथाव जादोंथ' आरो बिदिनो बायनानै दखान होदो नोङो दखान फिसानो हटेल फिसा होनानै रसगुल्ला साप्लाय खालामग्रा जादो नै फोरोंहरदो सोरखौबा बारा गोरा नङा इजिसो बांद्राय टाइम लाया दसेनो जायो न'आव बानायना जाब्रबनो हायोना मानोबा माबालायनो बायलायनो इउटुबाव नायनानै बानायनानै जाबानो जायो न'आव गोथाव जानो हायोना न'आव गोथाव जानो हायो सिंग्रा जानो ना खजा जानो गासिबो जायो जाबाय गोथाव जाबाय नै साबायखर थाबाय दे बानायनानै जानायनि थाखाय थेंक इउ बयबो बानायनायदो रसगुल्ला न'आवनो बानायना जानो हायो फैसा गारलायनाङा न'आवनो गाइखेर एसे दङबा लेबु एसेफोर नारें खारजि सेबनानै होदो नै आरो लेबु सेबनानै बानायखाबाय दसे गोदौ होदो सिनि एसे होदो ना सिनिजों दैजों फुदुंग्रोदो ओमफ्राय दैजों सिनिजों गोदौबाय थाबाथाय ओमफ्राय बे लादु बानायनायखौ होना होदो ओमफ्राय एसे खोबज्रां खालामदो नङाबा गोदौफावो नालाय एसे कालार जानाय बायदि होमबानो जाबाय आरो जादो जानाय नायदोबो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों ना कमेन्ट खालामदो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना शेयार खालामनो अननानै जाहाथे गुबुनफ्रा नुनानै सोलोंनाय बायदि ना बानायनो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ मा खालामनांगोन
साबस्क्राइब खालामनानै लादो औ जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो ना होमबा औ बयखौबो बिदाय होबाय होमबा औ नै बाय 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 बाय